खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दिनै जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनाले सावथुन नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैदों। मख'नो गोनां बाथ्रादि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ नायनानै गोबां सुबुंफोरनि गोबां नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैदों। रुंसारि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ दिनै फुंबिलि 5 आरो 6 रिंगानिफ्रायनो आसामनि गोबां सिनेमा हलफोराव दिन्थिफुंदों। जाय सावथुनखौ नायनानै सावथुन नायगिरिफोरनि मेगनाव मोदै बोहैनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि माखासे सान सिगांनिफ्रायनो रायजोनि लाख लाख सुबुंफ्रा जुबिन गार्गनि रय रय बिनाले जोबथा सावथुनखौ नायनो थाखाय हांखुर जानानै दंमोन आरो दिनै फुंबिलिनि 4:30 रिंगायाव बे रय रय बिनाले सावथुनखौ रिलिज खालामनाय जादों। थारैनो रुंसारि बयजोंबो मोजां मोनजानाय देंखोगिरि जुबिन गार्गनि जोबथा सावथुना मोनसे गोदान जारिमिन सोरजिदों, जेराव रिलिज जायैनि सिगां समनिफ्रायनो गासै सावथुनफोरनि रेकर्डखौ सिमफायदों। बलिउडनि माखासे मुंदांखा सावथुनफोरनि रेकर्डफोरखौबो सिमफायनो थांगासिनो दं जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेआ। मख'नो गोनांदि रुंसारि जुबिन गार्गआ थांना थानाय समाव मोनसे सावथुन दिहुननानै गालांदों। जाय सावथुननि मुङा रय रय बिनाले आरो बे सावथुना दिनै रिलिज जाबाय। जुबिननि बे जोबथा सावथुना भारतनाङैनो दिन्थिफुंजादों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेआ रिलिज जायैनि सिगांनो एडभान्स बुकिं खालामनायखौ नोजोर बोनानै 100 कोटी रां आर्जिनो एबा बक्स अफिसाव 100 करोड़ कालेक्शन खालामगोननि इसारा मोननाय जादों। रय रय बिनाले सावथुनखौ सानफ्रोमबो खमैबो मोन 100 स्क्रिनाव दिन्थिनाय जागोन। बेबादिनो क'क्राझारनि सिनेमा गल्ड डिजिटेल सिनेमा हलावबो बे रय रय बिनाले सावथुननि टिकेटआ फैगौ 6 नभेम्बर खालारसिम बुकिं एबा सल्ड आउट जाबाय होनना मिथि मोन्दों। बेराफारसेथिं आसामनि गोबां सिनेमा हलफोरावबो फैगौ 9 आरो 10 सानसिमाव टिकेटआ बुकिं जाबाय थागोन होनना खौरां मोननाय जादों। दिनै गिबि रिलिज आरो गिबि दिन्थिनायावनो गासै भारतनाङै 3 करोड़ 50 लाख बक्स अफिसाव रां आर्जिनो हादों होनना रिपर्टआव फोरमायथिदों। मोनसे दुखुनांथाव खौरां तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा 3 नं अन्थाइबारि गामिनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों गाथारजानानै जिउ खहा जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि आवथायाव गोग्लैनाय बगाजुलि 3 नं अन्थाइबारि गामिनि 13 बोसोर बैसोनि आबाराम बसुमतारिया हाग्रानि मैदेरजों जिउ खहा जायो। ओनसोलाव साधारन खामानि मावनानै गावनि नखरखौ खुंबोनाय आबाराम बसुमतारिया मैया मोनाबिलि समाव माइ हानाय हाजिरानि खामानि मावनानै न'आव फैबाय थानाय समावनो हाग्रानि मैदेरजों दुखुनांथावै बुथारजायो होनना मिथि मोन्दों। जायनि थाखाय ओनसोलनाङैनो दुखुनांथाव थासारि सोमजियो। हाग्रानि मैदेरनि उदखारजों हरखाबै बेफोरबादि गाथार जालांनायखौ गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। लोगोसेनो नखरनि सुबुंफोरनो सोरखारि अनसुंथाइ होनो खावलायदों। मख'नो नांगोनदि बगाजुलि हालामनि दाब दाब गामियावनो सिगां समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरा गोबां जायगायावनो उदखार खालामगासिनो दं। मानसिनि जिउ फोजोबनायजों लोगोसे माइ आबाद, गय बिफां बायदिखौबो गोबां खहा खालामगासिनो दं होनना गामिनि सांग्रां नोगोरारिफ्रा फोरमायदों। सासे आइजोनि थाद'नाय गैयाजासे नाजानायनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा जाफुंसार जानो हादों। गसाइगाव सहराव एयार बरड'लेण्ड मुंनि मोनसे आफाद गायसननानै मनमोहन सिं चौधुरिया गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन बाहागोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिरखं सिबिथायनि बिथिङाव फोरोंथाय होनायनि राहा खालामदों। जायनि गेजेरजों बिटिसि ओनसोलनि लेखा गोरों लाइमोनफोरखौ गोजों इयुन दाफुंनो थाखाय खाबु होनाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा बावैसो दावबायारि बिथिङाव आगान होबोदों आरो रायमना नेशनेल पार्कनि फारसे हादोरारि आरो हादोरनाङारि दावबायारिफोरखौ गोसो बोनो थाखाय गोबां राहा लादों। बिथांनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों मोनसे इन्टारनेशनेल एयारलाइननि हेफाजाबजों रुपसि बिरखं गाथोननिफ्राय खम समनि गेजेरावनो एयार टेक्सि आरो एयार एम्बुलेन्स सिबिथायखौ जागायनाय जागोन। मैया मनमोहन सिं चौधुरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मिथिहोनाय बायदिब्ला बिटिसिजों लोगोसे सा सानजा ओनसोलनि सुबुंफोरनि थाखाय हेलिकप्टार सिबिथाय, मोन 6 मासि गोनां एयार टेक्सि हेलिकप्टार आरो मोन 8 मासि गोनां एयार एम्बुलेन्स होनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो थाबैनो जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ नायगोन। सानसेनि थाखाय लखिमपुरसिम दावबायनाय समाव गिबि मन्त्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों। बिथाङा बे सावथुनखौ लखिमपुराव नायनो थांखि लादों होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि आंजों लोगोसे सा 26 सिकिउरिटि मावथिफोर थागोन। जानो हागौ सानसे आं सावथुनखौ नायगोन, नाथाय हायोब्ला गिबि मन्त्रिया दिनैसिमबो सिनेमा हलाव थांनानै सावथुन नायनो हागोन। मख'नो गोनांदि गोबां राजखान्थि दैदेनगिरिफ्रा जुबिननि जोबथा सावथुन रय रय बिनालेखौ रिलिजनि गिबि सानखालिनो नायनानै मोजां मोनदों।
पाकिस्तानाव थानाय उदखारि हानजा जैश-ए मोहम्मदआ उदखारि अपारेशनफोराव आइजोफोरखौ थिसननो आरो थिसननो थाखाय गोदान मोनसे आइजो हानजा जमात-उल-मोमिनत गायसनदों। हानजानि गाहाय मसुद आजहारआ दाबि खालामदों दि बे आगाना भारतनि रौनिया हानजा आरो मेडियायाव आइजोफोरखौ बाहायनायनि फिनजाथाय होनानै बे जौगाथाया अपारेशन सिन्दुरनि समाव जेएएमनि मख'जाथाव खहाखौ नोजोर होयो आरो हानजानि गोहोखौ बांहोनो हाथाव इसारा होयो। हादोरसानि गुबुन गुबुन थियेटारफोराव लोगोसे जुबिन गार्गजों फाव खालामजानाय सावथुन रय रय बिनालेखौ नायनो थाखाय दिनै फुंनिफ्रायनो धुबुरी जिल्लायावबो नायगिरिफोरखौ नुनो मोन्दों। धुबुरी जिल्लानि विष्णु टकिज थियेटाराव जुबिननि अनसायगिरिफ्रा ज' जानानै नायफैदों। सावथुनखौ नायैनि सिगां अनसायगिरिफ्रा जुबिन गार्गखौ मान बावदों। नायगिरिफ्रा मुंदांखा महरगिरिखौ मान बावनो आरो मिलौदो मेथाइनि गेजेरजों मान बावदों। दिनै फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायनाय रय रय बिनालेनि गिबि दिन्थिफुंनायाव थियेटारनि गासै मोन 469 मासिफोरा आबुं जादोंमोन। मख'नो गोनांदि फ्राय 30 बोसोरनि उनाव मोनसे असमिया सावथुनखौ धुबुरी थियेटाराव हाउसफुल खालामनाय नुनो मोन्दों होनना मिथिमोन्दों। बिपिएफ दोलोनि सोरखारा थारैनो बर'नि जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो हागोन ना? हाग्रामा महिलारि बिथाङा आद्रा थाबावनाय जोबथेसालियाव थानांनाय गासै बारग' एनडिपिफोरखौ उदां खालामगोन ना? बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला थांनाय सानखालि हाग्रामा महिलारिया बुंदों दि जेराव जाय बिटिआर गोरोबथाखौ सुक्ति खालामदों बिथांमोनासो गावसोरनि दफाखौ मावनांगोन। थामहिनबा बिटिआर सुक्तिनि जाखिनि आद्रा थाबावदों एबा जाखिनि दफाया दंबावो बिथांमोना बेखौ मावलांनांगोन। नाथाय जोंना आलादा, जों बिटिसि सुक्तिखौ खालामदोंमोन, जों बिटिसिखौ मावगोन एबा बिटिसिनि मा दफाया दं बेखौ जों मावफुंगोन। 2020 मायथाइनि बिटिआर गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय खामानिफ्रा मावफुंजायाखै आरो रन्जन दैमारिजों लोगोसे गासै 6 एनडिपिनि सोद्रोमाफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं। बेफोर आद्रा थानाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखाराव थानानै खामानि मावगोन बेखौ एबसुनिफ्राय खावलायनाय थाबाय होनना बाथ्रा बुंदोंमोन थांनाय माखासे सान सिगाङाव दिपेन बर' बिथाङा। नाथाय बे खेबाव आलादायै हाग्रामा महिलारि बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।